गिबियावनो DB निउस चेनेलनि नायगिरि साफ्रोमबो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरदों। दिनै 79थि भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि फाख्रिगुरि हिमालयान क्लाबाबो सानसेनि हाबाफारि जों खुंफुंनो थाखाय थाम थिम जादों। दा फुंनि हाबाफारियाव जोङो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, सोंनाय आवरायनाय बादायलायनाय आरो हरखाब बुंथिनाय बादायलायनाय आरो बेजों लोगोसे बयस आरो गार्लसनि खारनाय बादायलायनाय आरो कक फाइटिं बायदि रोखोमनि खेला दुला गेलेहोनाय हाबाफारि लानाय जादों। थांखिया जाहैबाय जोङो फैगौ जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा जोङो साबसिननिफ्राय हामसिन जालांथों, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोंनि फाख्रिगुरि हिमालयान क्लाबा दिनैनि बे सानसेयारि बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजों लोगोसे नै दा बावैसो सोलिफुबाय थानाय गासै 6था टीम, बे 6था टीमा दिनैनि बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ मोजाङैनो गेलेगासिनो दङ। खारना जाहैबाय जोङो फैगोन समाव जाहाथे बिथांमोना साफा साफा गावखौ गोग्गो आरो गोथार हिसाबै सासे फुटबल प्लेयार हिसाबै गावखौनो गाव सासे राफोद सिनायथि जाहोनो हायो। दा बे थांखि आरो उद्देश्यखौ लानाय जादों। नोंथांमोना फाख्रिगुरि गामियावहाय 15 आगस्टआव बोसोरफ्रोमबो बेबायदि प्रग्राम लायो नामा? नंगौ, जों बेबायदिनो बोसोरफ्रामबो जोङो 15 आगस्टआव प्रग्राम लाबोगासिनो दं आरो जेसेबांखि जोङो फैबाय थानाय समाव बेनिफ्राय साबसिन आरो हामसिन जों बेखौ लालांबाय थानो थाखाय थांखि लानाय जादों। सिगांनिफ्राय खुंबाय थानायजों देग्लाय माबायदि अनसायनाय आरो साबसिन मोनदों होननानै बुङो? नंगौ, जों दिनै देग्लायनि बोसोराव जोङो साबसिन आरो हामसिनखौ अननायखौ मोनदों। मानोना गोबांनो जोंनि बे हाबाफारियाव जोंखौ हेफाजाब होदों। रां अनसुंथाइनि गेजेरजों बा खामानि दामानि मावनायनि गेजेरजों जोंनि गासै मावथिफारिया बिथांमोना जोंखौ बा जोंनि फाख्रिगुरि हिमालयान क्लाबखौ मोजां हेफाजाब होदों। आङो बिनि सोमोन्दै बेखौनो बुंनो सानदों जे भारत उदांस्रि जानाय फोरबोखौ फालिनाय आरो बेजोंनो लोगोसे बे फालिनायाव बे दुलागाव फाख्रिगुरिनि बे सानसेयारि हाबाफारियाव जोङो बेखौनो सावरायदोंदि जोंनि बे दुलागाव एबा फाख्रिगुरिनि समाज बेबस्था, इडुकेसन, ओमफ्राय आबाद बिथिं, बेफोर गासैखौ बिथिङाव जों भारत स्वाधीन जाबाय। दुलागाव गामि हिसाबै बेयाव जोङो स्वाधीन जादोंना जायाखै, रायजो जानाय, इक'नमिक, ससियेल, ओमफ्राय इडुकेसन, बेखौ जोङो एवारनेस हिसाबै जोङो फोसावदों। जाहाथे बे प्रग्रामनि गेजेरजों बे दुलागावनि उन्दै उन्दै गथ'फ्रा सोलोंथाइ, ओमफ्राय स्पर्ट्स, हारिमु, मेथाइ खननाय, दामनाय देनायाव जाहाथे बिसोरो इयुनाव आवगायलाङो, बेखौ नोजोर होनानै जोङो थुलुंगानायखौ बिथांमोननो जोङो होदों। इयुन जोलैफोरनि थाखाय नोंथांमोना बेबायदि प्रग्राम खालामनानै गोबां गियानि होयो जेनेबा। बेबायदि प्रग्रामा बे दुलागाव गामिनि हिमालय क्लाबनि बानजायनायाव गामिया जेसेबां जोरनानै थागोन एसेदिन बे प्रग्रामखौ खालामबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जेसे हायो एसे गोबाव। सिगां बानायनाय समाव माबादि एसे उसुबिदामोन आरो दा समावहाय बेसेबां साबसिन होननानै बुङो? सिगांनि समाव जोङो जेसेनो दिन थाङो एसेनो जोंनि बे हाबाफारिफ्रा साबनायनिफ्राय साबसिन जालाङो। उनफ्रावबो देग्लाय जेरैबायदि जादों उननि समाव बिनिफ्राय साबसिन जालांगोन होननानै आं आसा खालामदों। गेलेमु आयदाफोराव देरहानायफोरनो नोंथांमोना गोसो खुसि जानायनि माबादि जेनेबा ओरैनो प्राइजफोर होगोन? जोङो बे गेलेमु आयदायाव जायफोर देरहादों बिसोरनि थाखाय बे प्राइजआ ओरैबादि जागोन, बे गामिनिनो सोरबा सासे गेदेमा समाज सिबिसुला नङाब्ला सोरबा सासे सार्भिस मावनाय जाय बिथांमोना हयथ' सिगां थांग्रोबाय नङाब्ला दासिम दङ, बिथांमोननि मुङाव जोङो बे प्राइजफोरखौ होनानै जाहाथे इयुननि जोलैफ्रा बेखौ गोसोखांनानै बेबादि मावबाय थानो हायो आरो गोसो थुलुंगानाय लानो हायो, बिथांमोननि मुङाव जोङो प्राइजखौ होगोन।
गामियाव बेबायदि प्रग्राम बानायोबा माबायदि उन्नति जायो ओमफ्राय मोजां भाबा फैयो होननानै बुङो? गामियाव बेबायदि प्रग्रामखौ खालामोबा गामिनि साननाय हनाया खौसेथि, गामियाव जेसेबांनाखि गुलाय गुजाय एना एनि राजखान्थि समाजखान्थि बायदि मैया जेंनाया बे प्रग्रामनि गेजेरजों मोनसे खौसेथि आरो अनलायनाय साननाया जाखांफैयो।